खुलुमबाय आंनि मुङा अर्जुन बसुमतारी आङो बे एनबिजि कमोट्रेड प्राइवेट लिमिटेडनि सेल्स एक्जिकिउटिभ गसाइगावआव हाब्रु बिलावहाय बे एनबिजि कमोट्रेड मुंनि मोनसे यामाहा गोदान श'रुम खुलिनाय जादों आरो बियो 27 नं राजा लामानि सेराव थानाय दावरि दाबानि खाथियाव दा बेयावहाय बे गोदान खुलिनाय श'रुमा गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय दायो गोबांथार अफार होगासिनो दङ बियो 31 अक्ट'बरसिम थागोन आरो बेयावहाय नोंथांमोना गासैबो बाइकआवनो नोंथांमोना 7,000 सिम केशबेक अफार मोननो हागोन आरो लोगोसे गंफ्रोमबो बाइकआवहाय 5 लिटारसिम नोंथांमोना पेट्रल फ्रि मोननो हागोन आरो हेलमेट फ्रि मोननो हागोन एक्सेसरिजआवहाय डिसकाउन्ट मोननो हागोन आरो बेबायदिनो बियो कम्पानि अथराइज श'रुम बेयावहाय नोंथांमोना भेहिकल वारेन्टि मोननो हागोन 2 बोसोरसिम आरो इन्जिन वारेन्टि 5 इयार्ससिम नोंथांमोना मोननो हागोन बेयावहाय गासैबो रोखोमनि गारिफोरखौनो नोंथांमोना एक्सचेन्ज खालामनो हागोन बाइक आरो स्कुटिफोरखौहाय नोंथांमोना एक्सचेन्ज खालामनो हागोन औ सार्भिस सेन्टार दङ जोंहा यामाहानि सार्भिस सेन्टार दंखायो बेयावहाय मा डकुमेन्ट्सनि गोनांथि दं डकुमेन्ट्सआ पान कार्ड आधार कार्ड आरो बेंक पासबुक गसाइगाव ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनो सानोदि नोंथांमोना नोंथांमोननि गोसोनि लुबैनाय यामाहा बाइकखौहाय बाइक बा स्कुटिफोरखौहाय नोंथांमोना जोंनि बे श'रुमाव फैनानै लांफैनो हागोन आरो जोंनि बे सोलिबाय थानाय अफारफोरखौ लाफैनो हागोन